रायजो राजा नोंथांमोन जाय NDFB बिथांमोना बर' हारिनि राव हारिमु सिनायथि आइडेन्टिटि आरो थामोनथानि थाखाय 36 years सोमावसारनो गोनां जादोंमोन, आन्दोलन खालामनो गोनां जादोंमोन। थ' बिनिनो दिनै 2015 मायथाइयावनो एरेस्ट जानाय सासे डेथ पेनाल्टि एबा हेंगिं फासि अर्डार मोननाय बिथाङा दिनै लांदां अख्राङाव दिनै फैनो हादों। लांदां अख्राङाव दिनै फैनो हादों आरो बिथांखौ गामिनि रायजो राजाजों लोगोसे दुलाराय बर' हारियानो गोजोननायजों बरायनायखौ नोंथांमोना नुनो मोनदों। मानोना रायजो राजा नोंथांमोन फासिनि अर्डारखौ दिखांनानै लानायनि जाहोनानो जादों डिसमिस खालामनायनि जाहोनानो जादों मानोना जायफोर माने NDFB केडार्स बिथांमोननि केसा हाइनेस नङा, नन हाइनेस आरो जेबो जेनेरेल एभिडेन्स गैयिनि थाखाय मोनैनि थाखाय जिथुनाखि फासिनि अर्डार हेंगिं अर्डार बेखौ डिसमिस खालामनाय जादों। हाइनेस आरो नन हाइनेस जोङो बुथारनाय, गावथारनाय, सुथारनाय बायदि बायदि केस जायोब्ला बेखौ जोङो हाइनेस होननानै बुङो आरो बेफोरजों जेबो लोब्बा गैयै केसबा नर्मेल बा बेखौ नन हाइनेस होननानै बुङो। थ' बिनिखायनो जेबो जेनेरेल माने एभिडेन्स मोनैनि थाखाय बिथांमोननि केसखौ मा खालामनाय जादों डिसमिस खालामनाय जादों माने जिथुनाखि फासिनि अर्डार। थ' रायजो राजा नोंथांमोना मोनथिबाय जानांगौ दा बे समाव मोनसे बाथ्रा जिथु नोंथांमोनाबो खोनागासिनो दं, ओंखारनाय लोगो लोगोनो जाय हारिनि दावहारु दुलाराय बर' हारिनिनो दावहारु दुलाराय बर' हारिनिनो फाइटार बिथाङा, नाथाय दिनै ओंखारजेननाय लोगो लोगोनो राजखान्थिनि मोनसे जिथु डायलग बेखौ माने गोजोननाय मोनाखै खोनानानै। मानोना दिनै बे ओंखारनाय दिनाव बेबायदि राजखान्थिनि डायलगा जाथावा। मानोना दिनै जाय BTC गभर्नमेन्टखौ BTC सरकारखौ जाय सालायगासिनो दं मानव गेदेर हाग्रामा महिलारि मावफुं सोद्रोमा बिथाङा, थ' जाय सरकारा सालायदों थ' बेनिनो बे क्रेडिट जागोन। बिथाङानो मोनगोन, जाय सालायो बिथाङानो मोनगोन। थ' बेयाव आरो बुंनो गोनां गैया, फोरमायनानै होनो गोनां गैया। मानोना जाय BTC गभर्नमेन्टखौ सालायगासिनो दं दा बिथाङानो बेनि क्रेडिटखौ मोनगोन, बेनि बान्थाखौ मोनगोन। थ' बेयाव फोरमायनो गोनां गैया आरोना। थ' साबायखर बावनांगोन बे समाव जा BTC सरकारनि जिथुनाखि नाजानाय होननानै बुंदों, जिथुनाखि दा बिथांनि आमोलाव बिथांनि सिजोनाव दा बिथाङा फासिनि अर्डार मोननाया डिसमिस जानायनि उनाव जेरै लांदां अख्राङाव न' फारसे गिदिंनानै फैफिननो हादों, सौफैनो हादों, रायजो राजाजों गोरोबनानै थानो थाखाय खाबु मोनसिगोन। थ' बियो जोंनि दुलाराय बर' हारिनि थाखायनो गोजोनथावना, गामिनि थाखाय गोजोनथावना, थ' बयनिबो थाखाय रंजाथावना खुसिनि सान। थ' जायनि जाहोनाव रंजानायनि गेजेरजों खुसिनि गेजेरजों रायजो राजाफ्रा लोब लोब ओंखारनानै दिनै बिथांखौ बरायदों, बिथांखौ हामलायदों, बरायदों, नङा होमबा? थ' बियो जोंनि थाखाय जोबोद गोजोनथावना। जै बर' हारिनि जै जाथों। नङा बबे समाव जोंखौ नासयबोदों, बबे समाव सोर दैदेनगिरिया थांनाय समाव थांनाय 5 बोसोराव जोंखौ मा बुंबोदों, माबायदि आखु दिन्थिदों बेखौ जों दङ, बेखौ जों सम जायोब्ला निस्सय जों बुंनांनोबो हागौ। बेबायदि दिनै गोलाव सम जोबथेसालियाव थानायनि उनावहाय लोगो मोननानै अजय बसुमतारी बुहुम बेबायदि दिनै लोगो मोननानै फोरमायनो हायै खुसि होननानै बुंनो नांगोन।
बाहागो